सासपेन्ड नङा बिथांमोनखौ रिमुभ खालामदों। गोनांथार खौरां फोसावनो जों आखायाव लादों। फन नाम्बार फन खालामना फैनो दाहायनो सोर थांफायो ओमफ्राय माथो इदि बोखानानै हरना जमा बोथि थांना हैना रायजोफोर नोंथाङा थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै बुजिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नङा होमबा। आं दिनै मोनथाम आयदानि सायाव भिडिअ लाना फैदों। बिनि सेथियानो जाहैबाय CRP साथामखौहाय साख्रिनिफ्राय एरख'नाय आरो नैथियानो जाहैबाय बारग' NDFB फोरनि फोरमान बिलाइखौ MCLA बि सावरायग्रा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला मोनथिगोन। आरो थामथियाव जाहैबाय गुबुननि न'खर सिमफायनाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना गासैबो खोथाखौनो मोनथिजोबगोन। दानिया फैदो गुबै आयदायावहाय CRP साथामखौहाय साख्रिनिफ्राय एरख'बाय। बे एरख'जानाय साथामनि मुङानो जादों फारियै थुगेना दैमारि, मणि राभा आरो पहेस्वरि राभा। बे साथामा BPF हान्जानि जानानै माखासे फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लादों होननानै जों मोनथिनो मोननाय जादों। एबा बे साथामा गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवहाय रुल लानायनि थाखाय बे साथामखौहाय साख्रिनिफ्राय एरख'नाय जायो। बे एरख'नायनि सोमोन्दै दावबायसा बर' सारा खौरांगिरिनि सिगाङावहाय मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौहाय ससे नायनानै लाग्रोदो। भेरगाव जौगाखां खोन्दोनि सिङावहाय बिथांमोनखौ सासपेन्ड जादों होननानै खोनानो मोनदों। मानि थाखाय जादों? आङो नटिसखौ मोनदों सासपेन्ड नङा बिथांमोनखौ रिमुभ खालामदों। सासपेन्डब्ला माने माखासे मोनफिननायनि सुबिदा थायो, नाथाय बिथांमोननि जि पस्ट बिथांमोना जि माने पजिशनाव दङमोन बे पजिशननिफ्राय बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जाबाय, माने बोखारनाय जाबाय। आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन ASRLM बेहाय माखासे गाइडलाइन दङ, माखासे नर्म्सबो दङ, माखासे क्राइटेरियाबो दङ। आरो जायफोरा बे ASRLM नि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपआनो होन बा सेल्फ हेल्प ग्रुपखौ दैदेनग्रा माखासे VO बा बिनि सायाव माखासे VCDC लेभेलाव CRP जायफोरखौ जिबिका सुखि होननानै बुंदों बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ गभर्नमेन्टनि माखासे स्किमनि सायाव मटिभेसन खालामनांगौ, बिथांखौ सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ काउन्सिलिं खालामनांगौ, गभर्नमेन्टजों सापर्ट खालामनांगौ, माखासे हाबाफारि बाहाय दङ। नाथाय भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय मोनथाम VCDC नि जिबिका सुखि एबा CRP बिथांमोना रुलिं पार्टिनि एगेन्स्टआव जाय अपोजिशनाव दङ बे अपोजिशननि जानानै पाब्लिकखौ मिसलिड खालामनो नाजादोंमोन आरो बिथांमोना अपोजिशननि जानानै मटिभेसन खालामनो नाजादोंमोन जाय ASRLM नि एगेन्स्टआव रुलनि बादगा बियो। आरो बिथांमोनखौ जेब्ला पस्टआव होनाय जादोंमोन बा बिथांमोनखौ जेब्ला पजिशनाव थिसननाय जादोंमोन बे समाव बिथांमोनजों ASRLM एग्रिमेन्ट दङमोन जे रावबो राजखान्थि दोलोनि जानानै थोंजों माने प्रसार खालामा बा पलिटिकेल एक्टिभिटिसआव इनभल्भ जाया। दा बेबायदि एग्रिमेन्ट बिथांमोननाव दंखायोमोन, नाथाय बिथांमोना बे एग्रिमेन्टखौ भायलेट खालामदों, जायनि थाखाय दिनै स्टेट मिशन डाइरेक्टरनिफ्रायनो बिथांमोनखौ थोंजोङै रिमुभ खालामहरदों। आरो बिथांमोननि प्रुफखौ भेरगाव ब्लक युथ BPF नि पेजआव दङ। भेरगावनि समस्तिनिफ्राय बारग' डिपुटि CM एबा डिपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथांनि फेसबुक पेजआव दङ। बेखौ स्क्रिनशट खालामनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा ASRLM नो मिशन डाइरेक्टरनिसिम कमप्लेन होदोंमोन आरो कमप्लेन होनायाव बिथांमोना एस पार नर्म्स मथे बिथांमोनखौ रिमुभ खालामदों। साथामखौ रिमुभ खालामबाय, भेरगामे VCDC, बुद्रा VCDC आरो डिमाकुसि VCDC नि CRP खौ रिमुभ खालामदों आरो सासे VO नि सोद्रोमाखौ सोलायनायनि थाखाय बिथांमोना इन्सट्राक्सन हरदों। आं बे समाव खावलायगोन जायफोरा जि पस्टआवनो थाया मानो, जि खामानिखौनो मावा मानो, एगेन्स्टआव गभर्नमेन्ट मानो रुल लायो? गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव रुल लायोब्ला गभर्नमेन्टआथ' बेखौ एक्सन लागोनानो आरो बेखौ एस पार नर्म्स मथे लागोन। दा बेखायनो जों खावलायगोन। आरो जुदि गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवनो जुदि थांनोब्ला, सोरबा राजनितिजों जुदि थांनोब्ला, बिथाङा साकुरियानो होन माबा मोनसे पजिशनाव दङ, बे पजिशनखौ गारना राजनिति दलाव जइन जाना खामानि मावबानो जायो। डाबल स्टेन्डार्डथ' बहाय खालामनायनि खोथा गैयाना। दा बेखायनो सोरबाफोर बिदि मावबाय थादोंब्ला बिथांमोना बि केयारफुल। मानो होनना बुङोब्ला जोङो दायो डिफेन्सिभ मुडआव जोङो गैया दायो। जोङो गभर्नमेन्टनि एस पार रुल्स एन्ड एस पार गाइडलाइन बेखौ जोङो
इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो पुरापुरि डिसिसन लानानै दोननाय जादों दा बेखायनो जों बेबायदिहाय डिसिसन लालांगोन आरो इनफोराव सोरबा जुदि बिदि गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव थांना प्रुफ मोननायनि उनाव एक्सपेल खालामजायोबा बा रिमुभ खालामजायोबा बा डिसार्ज खालामजायोबा बेयो प्रमद बर'नि दाय नङा बा बियो इउपिपिएलनि दाय नङा बेयो गभर्नमेन्टनि दाय नङा बे गाव गावनो सिस्टेमनिफ्राय आउट जानायसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय आरो बुजिखाबाय नङा होमबा दावबायसा बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय मा बिबुंथि होदों बिनिखायनो नोंथांमोनाबो एबा नोंथाङा सरकारि साख्रि मावोब्ला नोंथाङाबो राजनितिक हान्जाजों लोगो जानानै एबा राजनितिक हान्जाजों ओंखारफानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था नङाब्ला नोंथांनि साख्रियाबो थांनो हागौ एबा नोंथाङाबो बे साथाम बायदि साख्रिनिफ्राय एरख'जानो हागौ बिनिखायनो जाय नोंथांमोना सरकारि साख्रि मावदों नोंथांमोना राजनितिक हान्जाजोंहाय लोगो जानानै बाथ्रा बुंनाङा बिनिफ्राय गोजानाव था रायजोफोर आरो नैथि आयदायानो जादों बारग' एनडिएफबिफोरनि फोरमान बिलाइखौ MCLA बि सावरायग्रा बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजोंहाय मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो दिनै मोनसे गोनांथार खौरां फोसावनो जों आखायाव लादों दाखालि 7 तारिखआव फोसावनाय जे EX-NDFB फोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां मिडियायाव जेरैबायदि फोसावदों जे EX-NDFB फोरा फोरमान बिलाइ लानो हागोन होननाय बाथ्राखौ दिनै आं रोखा खालामनो सानदों जे जायफोरा दिनै EX-NDFB फोर बिथांमोननि थाखाय मोनसे सार्टिफाइ जे NDFB नंगौना नङा बिनि थाखाय फोरमान बिलाइखौ दिनै बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि दानि रुलिं गभर्नमेन्टनि जेनोखि हास्थायनाय आरो बिटिआर एकर्डनि जेनोखि दफा मावफुंनाय पारामिलिटारि आरो बेफोरखौ सुबिदा लानो थाखाय दिनै सरकारा जोंनो बिथोन होनायलाय दिनै आं बे रेसपन्सिबिलिटिखौ गनायनानै लादों दा बेनिखायनो साफ्रोम जोंनि एक्स केडारफोरखौ आं खावलायनाय थाबाय जे गाबोन अखानायनायनिफ्राय जोङो मोनसे होनाय जासिगोन बा जोङो बे सार्टिफाइखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गिबि नाम्बाराव जोङो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों गाबोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै EX-NDFB बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन आरो बिनि उनाव चिरां बाक्सा उदालगुरि आरो बेबायदिनो सिरियालि जोङो होलांबाय थागोन दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां खबर जायफोरा दिनै पारामिलिटारि फर्सेस बा दाख्लि एडभार्टाइजमेन्ट होनाय बा दाख्लि फोसावनायाव जायफोरा एप्लाइ खालामगोन बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन दा बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय थादों जोंनि मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि दानि IGP ADGP बिथांमोनखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंजों सापर्ट खालामदों हयथ' उनफोरनि दिनाव बिनि गोबां पारसेन्टै जोङो आवग्रिनो हागोनखौ जों आसा खालामदों दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय गासै जोंनि EX-NDFB-फोरखौ बे फोरमान बिलाइखौ लांफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों बेसे समनिफ्राय बे सार्टिफिकेटखौ होनाय जागोन बेखौ गाबोननिफ्राय होनाय जागोन गाबोननिफ्रायनो जायफोरनो नांगौ जायफोरा एप्लाइ खालामगोन बियो बिथांमोना लांफैनो हागोन जोङो बेखौहाय गाबोननिफ्रायनो जोङो स्टार्ट जागोन बे होनाया अबे थावनियाव होगोन ओरैनो बेखौ जोङो सिलगाग्रि बे आंनि मोनसे थावनि जायगा बेयावनो होनाय जागोन सिडलिनि साहा आरो चिरां डिस्ट्रिक्ट बे आंनि हम जायगा बेयावनो लांफैनो हागोन आरो बेखौ जोङो अफिस सिस्टेम बानायनाय जादों आरो मोनफ्रोमबो ग्रुपनिफ्राय बेखौहाय रोखा रोखायै बयबो गावनि फोरमान बिलाइखौ लानानै लांफैनो हागोन फोरमान बिलाइया बेनो बेवहाय गावनि जेनोखि बेंक स्टेटमेन्ट जेरैहाय स्टाइपेन्ड हाबनाय थायो आरो बेजोंहाय पेन कार्ड आधार कार्ड बेखौहाय लाबोफानो हागोन आरो जुदि चेकआ जुदि फट'स्टेट दङबा बेखौ लानानै फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन ओरैनो साबेसेसो सोद्रोमाफोरा मोननो हागोन बे सार्टिफिकेटखौ ओरैनो जोङो सरकार गनायनाय बायदि जेरैहाय जोंहा 10 to 12 जोङो दिनैहाय बे मोनसे रोखा जानानै दं जायफोरा स्टाइपेन्ड हाबनाय आरो जायफोरा दिनैहाय चेक मोननाय आरो बिनि अनगायै हार्डक'र जोंहा दंखायो बे हिसाबै बेसेबां 25,000नि अनजिमाया जोंनावहाय आखायाव दङ दा बिथांमोना गोनांथि जानायफोरासो जायफोरा सरकारि भाबे माबा मोनसे साखरि माबा दानि जेनोखि एडभार्टाइजमेन्ट होबाय थानाय बेवहाय जुदि एप्लाइ खालामनो होयोब्ला बेखौहाय लांफैनो हागोन आरो जुदि आं लानानै दोननोसै होननानै बुङोबाबो बेखौ जोङो हरनाय जागोन
नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आरो बुजिखाबायबो नङा होमबा बिसावरायग्रा बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजोंहाय मा फोरमायहरदों बिनिखायनो जाय नोंथांमोना EX-NDFB नोंथांमोना साख्रि मावनो गोसो दङब्ला थाबैनो बिसावरायग्रा बिथांनिफ्राय फोरमान बिलाइखौ लानानै फैनो हागोन आरो बेजों लोगोसेनो रायजोफोर जोबथारनायाव मोनसे भिडिअ गुबुननि नखर सिमफायनाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो फन नाम्बार फन खालामना फैनो दाहायनो सोर थांफायो ओमफ्राय माथो इदि बोखानानै हरना जमा बोथि थांना हैना सोरो नोंसिनि रायजोआ बेलेग बिसिनि रायजोआ बेलेग नंगौना नङा बेयो बेजों गारलायनांगोन बेयो एबा दिनैनि जागोन ना मानसि दिनै जानाय नङा बे लिंहर गारनांगोन गामिनि मानसि लिंहरना बिमा बिफाखौ जुदि हिनजाव गिबिया गाराबा नों बिहारि थांनो हायाना बेबो गारनांगोन नोंनि बुंनाय पइन्टआव रायलायगौ माने बांद्राय टाइमा ओइ नालाय गारियाबो रोङा आसलते बेफोरबायदि जाथाया दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव मानो सोमजिबाय थादों दैलिक सानफा साफा जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय खोनाबोगासिनो दङ सोरबाया गावनि गथ' गथाय आरो बिसिखौ गारनानै गुबुन हिनजावजोंहाय दोनखारलांनाय आरो सोरबाया गावनि गथ' गथाय फिसायखौ गारनानै गुबुन सेंग्राजों दोनखारलांनाय बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' समाजावहाय मानो जाफ्लेगासिनो दङ बे जोबोद लाजिथावना आरो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा नङा होमबा रायजोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आंनि भिडिअ बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आं सासे बर' फिसा हिसाबै आं निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकन नटिफिकेसनखौ अन खालामना लागोन होननानै आं मिजिंथिबाय एसेनोसै जै बर' हारिनि